सावगारियाव नुनाय सुबुङा गोमानानै दङ। सावगारियाव नुनाय सुबुंनि मुङा लीना बसुमतारी। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय बेलश्री सनापुर गामिनि खगेन बसुमतारीनि फिसाज्ला। लीना बसुमतारीया आन्ध्रायाव खामानि मावनो थांदोंमोन आरो खामानि मावनो थांनाया 13 अक्ट'बरनिफ्रायनो गोमानानै दङ। बबेयाव माबोरै गोमाखो बेनि जेबो खौरां मोननाय जायाखै। नाथाय लीना बसुमतारीनि फन नाम्बाराव कल खालामब्ला गुबुन बाङालि सुबुङासो हमनायखौ मिथिनो मोननाय जादों। बाङालि सुबुंनाव सोंहरब्ला बाङालि सुबुङा बे मबाइलखौ हावरायाव गना थालांनायखौ मोनदों होननानै मिथिहोदों। अब्लाबो गोमानाय लीना बसुमतारीनि जेबो खौरां गैया। बाङालि सुबुंजों मोनजानाय लीना बसुमतारीनि मबाइल नम्बरानो जाबाय 8310497661। सोरबाफोर बहाबा लीना बसुमतारीखौ नुदोंब्ला नखरनि 9707423688 नङाब्ला 9678633953 जानबुं अनजिमायाव फोरमायहरनो खावलायदों नखरनि सुबुङा। बाक्सा जिल्ला खख्लाबारि हजुआ सकनि के रडजों थांनाय लामायाव थानाय MB रिफाइनिं हाउसआव मबाइल ग्लास गावनायखौ गोरलैयैनो फाहामनो हानाय गोदान OCA मेसिन लानानै फैदों। नोंथांमोना खम बेसेनावनो गावनि मबाइल ग्लास बायनायखौ MB रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। मबाइल ग्लास बायनायखौ फाहामनायजों लोगोसे मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागो आरो बायदि रोखोमनि मबाइलनि गाज्रि जानायखौ बे MB रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। बायदि रोखोमनि मबाइल ग्लास, मबाइल टेम्पार, मबाइल चार्ज, हेडफोन, पेन ड्राइभ, मेम'रि आरो मबाइल बेटारि, कम्पिउटार, माउस, कम्पिउटार कीबोर्ड आरो मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागोफोरखौ मोननो हागोन। MB रिफाइनिं हाउसआव फोरमायनाय बायदिब्ला दासान्दिनिफ्राय लानानै फैगौ दिवालीसिम डिसकाउन्ट होगासिनो। मख'नो गोनांदि MB रिफाइनिं हाउसआव गुबुन हादोर एबा भुटान हादरनिफ्राय माखासे सुबुंफोराबो बायदि रोखोमनि मबाइलफोरखौ फाहामथाय होफैयो। आबुं मोनथिनो थाखाय 8471972412 नङाब्ला 7002741465 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन। सम फुंनि 8:30 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 8:30 रिंगासिम।